बग्रिबारि फाइन आर्ट स्कुलनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ नै हिरिम्बा बाथौ थानसालियाव दिनै 25 जुलाइ 2023 मायथाइयावहाय बिथांमोनखौ बायदि रोखोमनि नुथाय समायना समायना सिनारिफोरखौहाय सिङाव हाबनानै गावबा गाव आखिनो थाखाय थियारि खालामनाय जादों। बै हिरिम्बा बाथौ थानसालिनि लांगोना सेरावहाय नै हौवासा लाइन हिन्जावसा लाइन बिथांमोना प्ले कार्ड लानानै थियारि जाना दं। दान्दिसे उनावनो बिथांमोना फारि फारियै साफा साफायै मन्दिर सिङाव हाबलांगोन आरो बे मन्दिर सिङाव थानाय समायना समायना बायदि सावगारिखौ बिथांमोना गावसोरनि गोसो बायदियै मोनफा मोनफा एरनो थाखाय लागोन। नै बिथांमोना बिदिब्ला सिं फारसे हाबलांगासिनो दं, दावखोलांगासिनो दङ सावगारिखौ एरनो थाखाय। बे उन्दै उन्दै खुदियाफोरखौ आरज गाबनायनि सावगारि एरनायनि सिगां बिथांमोनखौ गुग्रुब खुग्लुबहोयो मन्दिरावहाय, बे थानसालियावहाय बोर लानो थाखाय, आशीर्बाद लानो थाखाय। बेबायदिनो जों सम सम उन्दै उन्दै खुदियाफोरखौ बायदि जायगाफोराव लांनानै सोलोंथाइ होयो। नै सावगारि एरखांनायाव गाज्रि जानाय साहा लोंनाय बे नुथायखौ दान्दिसे नायदो। भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों।